जयन्त मल्ल बरुवा आसामनि मिनिस्टार बिथां सारा फैनानै हिरण्मय खाख्लारिनि जे केस बेनि सायाव माखासे खोथा होदों। दा जोङो दासिमबो फाइनालसिम जों मेगनजों नुनो मोनाखै। जाफुंनांगौखौथ' बयबो हास्थायदों, लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाफ्रा नाजादों। जाफुंखानांगौखा बियो, जास्टिसा मोनखाथारनांगौ। आरो जाफोरनाखि कम्पेनसेसन बिदों बेखौबो मोननांगौ। मोनगोरनायसिम जोङो नेनानै थागोन। बेनि उनावसो आरो आपडेट होफिनबावनाय जागोन जुदि बेबो लेट जायोब्ला। दा बिनि सिगां बाथ्राया जाहैबाय, जों गुबुननि रुजुनायाव जास्टिसखौ मानो लेटै मोनखो? Why we are getting so late in case of हिरण्मय खाख्लारि in comparison with other victimized people? दा बेनि फारसे दसेब्लाबो नोंथांमोनजों सावराय। आंनि जे बे ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजां दं। सब बाथ्राया जाहैबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नारा नाथा नाजादों। दिनै जाफुंनायनि लामायाव थिगैनो दङ। जाफुंथारनायखौबो जोङो मेगनजों नुनो मोननांगोन, ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोननांगोन, फनफोरनि गेजेरजों जों खबर मोनथारनांगोन। दा खोथाखौ होबाय जयन्त मल्ल बरुवाया, बिथां आसामनि मन्थ्रिया फैनानै बिजिरसं खालामफैदों। दा बाथ्राया जाहैबाय, जोङो इयुनाव गोलाव सम बर' जाथि हिसाबै यात बर' कमिउनिटि हिसाबै जाय थाखार खेत्रत মই ক'ব লগা কথাটো এইটোৱে যে लेटलि जोङो दि जास्टिसखौ मोनदों। नाथाय गुबुननि रुजुनायाव बिथांमोना थाब जास्टिसखौ मोननो हादों। मासबाद एन्ड दुधनৈ बे मोननै जाथायखौ जोङो उदाहरन हिसाबै लायोब्ला, मासबादआव जानाय जाथायनि सायाव जाबादि दायथ' लादों सरकारा थखा खना, बियो थाब एकदमबारे टाइम टु टाइम जास्टिसखौ बा एक्सनखौ लादों गभर्नमेन्टआ। आरो जाय भिक्टिमाइज न'खरनि सुबुंफोर बिथांमोना जास्टिसखौ थाब मोनदों। नाथाय नैबे दुधनैनि जाथाय हिरण्मय खाख्लारि बिथांमोननि न'खरनि खेथ्रआव लेट जादों। मोनदों मोननाया, दा बे जास्टिसखौ थार बिजिरनायखौ मोननो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सरकारखौ सोमावग्लुंनो गोनां जालायलायदों। जोबोद आन्दलन, लोगोसे जोबथा बुब्लिनि आन्दलन हांगार स्ट्राइक उखैहाब सोमावसारनायखौबो लानो सरकारखौ हुमखि होनो गोनां जादों। अब्लासोनो सरकारा नोजोर हरदों, आखाइ फोलावहरदों, आथिं लावबोदों। अब्ला इयुनावबो जों बिदि जागोन नामा? बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बेफोरबायदि जास्टिसनि थाखाय जि जरायाव बियो बिराद सैथो भाबै जास्टिस मोनखाथारनांगौ, कम्पेनसेसन मोनखाथारनांगौ, इनाय अनागार बैसोर कालप्रिट दुथांफोरखौ फासि होखाथारनांगौ। जेरै खाथियावनो एनकाउन्टार होबाय मासबादनियाव, थिग बिदिनो बे दुथांफोरखौबो फासि होथारखानांगौखा। बे खेथ्रआवनो जुदि इसिबां लेट जायोब्ला, बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंनि जास्टिसनि थाखाय जुजिनाया जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेफोरखौ कनस्टिटिउसनेलि मोनलांखानांगौखा जास्टिसखौ। आरो बैसोर कालप्रिटफ्रा साजा मोनखाथारनांगौखा। बेयावनो जुदि हांगार स्ट्राइकसिम थांनो गोनां जायोब्ला, सरकारखौ फिन हुमखि होफिननो, सोमावसारफिननो, गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन सोमावसारफिननो गोनां जायोब्ला, मा जोंनि सायाव इसिबां सरकारा इनजास्टिस खालामगासिनो नामा? साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर। दा फैबाय थानाय गोलाव समाव इयुनावबो जोंखौ बेबादिनो नासयलांबाय थागोन नामा? जास्टिसनि खेथ्रआवनो होन, माबा मोनसे मोननायनि खेथ्रआवनो होन, बिथांमोना टाइम टु टाइम होआ हसिया गोबाव दोननानै गोबावनि उनावसो होगोन नामा? बाथ्राया बे। नैबे हिरण्मय खाख्लारिनि खेथ्रआवथ' जोङो मोननांगौ होननानै बयबो लुबैखादों आरो मोनखासिगोनबो। मोननायनि लामायाव मोनथारनायखौ जों मेगनजों नुनोबो मोननांगोन। दा बे खेथ्रआव मेन खोथाया जाहैबाय, इयुनखौ लानानै बेबादि लेट जानायनि थाखाय बाहानाखौथ' बिसोर मन्थ्रि मनलाफ्रा मालाबा नङा माबा मोनसे होनखागोन।
दा भिडिअखौ आङो फोजोबनो सानबाय। फोजोबनायनि सिगां मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों। इउनाइटेड उइ स्टेन्ड, डिभाइडेड उइ फल। खोथाया बे आमी एकता हय जाबो लागे। बर' कमिउनिटि हिसाबै एकता हय आमी जाय थाकिबो लागे। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। फोजोबबाय।